Này này. Má phải đừng dừng nào. Ai. Phải đây. Lấy thả lên rồi lấy. Má phải đừng lừa con này. Đây. Hey, come on. Đây. Đúng kìa. Ê. Honda deh. Honda ay juga. Honda jan này để. Deh. Honda. Thali udah deh. Nah. Ini kebaca mo장 자는 thali con này. Này được này. Này. Ôi. Này hạt. Bay. Đây. Đây là cái này. Duga. Mali be. Duga. Cái số cái duga nữa. Này. Làm gì mà nó Cáo cô băng thằng. Duga đừng có lia. Duga. Này để Duga ra cái Duga đừng có. Elak. Asal grup ramdeng. Bukrap saja kadang. Bukrap này. Này, लोगोफोर जोंना हनुमान बाबा फैदों जोंनि न'आव हनै होसोनाङा र' थागोन बालाय थागोन अ खारसिगोनसो दाना हनै थांसिगोन हनैलाय नायदो होना हरबाय नै हेल' एभ्रिवान गुड इभिनिं लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबिगिबियाव खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गासैखौबो आरो फिन खेबसेबाव आंनि गोदान मोनसे भिडिअ बरना लानाय जाबाय लोगोफोर आं दहाय फुङाव भिडिअ खालामनो सोलाबासै लोगोफोर ओमफ्राय नै दासो मोनायावसो माने आङो अमा आदार होफैनायावहाय गोसोखांनानै आङो भिडिअ खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर जोङो मानो होनबा नोंथांमोना साननो हागौ आंखौ मोनानानै एसेबां देलायबाय माबाय होननानै माने जोङो गामिनि फुजा जाहैनो नागिरदों आरोना लोखि फुजा बेयावनो एसे बेरायहैनोसै लोगोफोर दिनै मोसानाय दङ ना मा होनदोंथाय एसे नायनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय जों गामिनि लोखि फुजा माबायदि ओरैनो फिसासा आरोना गेदेर नङा मिथाइ सिथाइ चावमिन जानानै फैनोसै दखानाव थांनानै नै आं बारियावसो दंफैयो लोगोफोर अमा आदार होदों टाउनाव थांनानै फैदों दासो एकदम हाखु दाखु ओमफ्राय नै मोनालायबाय बारियाव दङ आं नै न'नि उनथिंजाय ओरै बिहाव सासे दङ एन्जर सादोंनो बै मायाव बे बिहावनि एन्जर सानायखौ खावखुमानो होनदों आं एन्जरखौ जोंहानि न' खाथियाव खाफैदों नालाय ओंखायनो गाबोन सोरांस्लाबै नायफैखानोसै दे आफा एन्जरखौ गब्राया मा एबार खेबसेखौ आंनो हरदोना मासे आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मोनाबाय लोगोफोर जों सानाव थाङासै फुजा नायनो मानो होनबा सानाव सोलाबाना ओमफ्राय नै दा मोनाबाबो थांसै आरोना मोनायावसो मोसानाय आरनायखौ नुयो नालाय सानावहाय माने जेबो जाया आरोना फुजाल' होनाय जायो ओमफ्राय मोनायावसो इन्टारेस्ट जायो नै बिहावा आंखौ एदावबाय आसा खालामो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर दे नायलांखादो आं दा बारिनिफ्राय थांसै अमा आदार होखांबाय ओमफ्राय न'आव थांनानैहाय आङो फिसाजोखौ देलायहोनोसै आरोना ओमफ्राय दा फुजायाव लोगो मोनहैगोन दे लोगोफोर नै मोनहांबाय लारि गारियानो गारि लोगोफोर नै लाइट नुहुरनायावनो आरोना ओमफ्राय जों दा थांगासिनो नै फैनो बाबायमोन आं लोगोफोर बोराया जर जबस्थि लिंथारबाय ओंखायनो फैनांबाय आं गामि खाथिनि फुजाखौ जायाबा सोर जानो होननानै मेला खेला सेला गैयाना खेलाफोर थाबासो इन्टारेस्ट जायो नै जों थांगासिनो लोगोफोर बिमा लोखिखौ एसे खुलुमनोसै ओमफ्राय मेथाइ जानोसै फैनोसै न'आव रावबो गैया जायोना लोगोफोर कारेन्टबो गैयामोन जायो नै मोनफैबाय जों मा लायो मा बेरायो नायदो दे लोगोफोर नै लामाया बिराद पार्किं जादों आरोखि मानसिफोर गारिया बिराद लासै थांगासिनो बे सिगाङाव दं मेरला गारि मोनफैबाय लोगोफोर जोङो एसे
जाग्रा दखानफ्रा र' ओरैनो लादु दखान दं अबे मोनसेयाव मा बाथुल गावग्रा लानो नोंलाय स्टेजआव बैहाय मोसाग्रा ना लोगोफोरा मा मोनखो नायदो नै गोरलै जाबाय मा लाखोनो थैखागोनसो बुरैबाबो उन्दै जायो होननाय जाबाय चावमिन जानोसै लोगोफोर जोङो नै नों मा लाखो बेखौ मा होनो बाथुल चावमिन जाग्रोसै लोगोफोर नै दाबो मानसिफ्रानो दाबो फैयाखै नै खालि दंथ'यो दाहायसो फैगोन मानसिफ्रा ओमफ्राय जोङो थांगासो जानांगौ दे चावमिनानो बोराया गारनानै थांबाय लोगोफोर जोंखौ जाबाय थानोसै लोगोफोर चावमिन अर्डार खालामबाय आङो बिमा फिसा सानैनो दे जाखांबायमोन आरो दं नोंलाय